Hello guys, खुलुमबाय and welcome back to my YouTube channel. So guys, दिनै जाहैबाय दिवाली. बेनिफ्राय दिवाली खालिथ' बयनिबो नखराव गोबां खामानि थाखायो. बिदिनो जोंनिबो नखराव गोबां खामानि दङ. बेनिखायनो आङो हाखु दाखुयै दुगैग्रोनानै लाबाय. दुगैनानै दा गोबां खामानि दङ. दा आङो फार्स्टआवनो नैबे कालारफोरखौ लाग्रोनानै माने मोनसे रंगोली बानायनो सानग्रोबाय आरोना. बेवहाय आं रंगोलीखौ बानायग्रोनानै लानोसै. बेनिफ्राय आङो रंगोलीनि बे एक्सपार्ट नंखाया, मोजाङै आखिनो रोङा. ओरैनो माने सिम्पलैनो आखिसाबनानै दोननोसै आरो दिवालीनि नामाव. आरो मा बानायसो होलै इ दानो गाफ्रुजोबगोन दं बाबाया बाबानि लामायावसो बानायदोयो दिनै लामा बन्द दिनै लामा गैया दै जों लाइटजों ओरै थाबायनांगोन होनबाय बाबाखौ लामा फालिबाय दानगासिनो थालिर दंफाङाव गन होननांगोन ना, बेखौनो दानगासिनो सासेया. बौथाराखै माथो. बोलोखौनो होदोंना होआ? बोलोआनो हेबसु दा नांगोन, हेबसु आइया लांगासिनो. ओइ नै खर'दो होख्लायखानोसै. बाथरुम लेट्रिन गोदान बानायगासिनो. जाथारालै फिसायालाय बोर' फिसायानो माबायानो जबाय बौथारायो. मावना जाबावनो मा मार जाजोबलायनाय. रंगोली खेबा खेब बानायखांबाय आङो. ओमफ्राय नोंथांमोननो दिन्थिनि माबायदि जाखोनि. नायला बारा मोजाङै रोङा, ओरैनो सिम्पोलैनो बानायसाबबाय आरो. ओमफ्राय गाहायाव आरो नै लाइट लगायगासिनो. दासो खावलाबसेल'सो जाबाय. बिथिंजानिखौ लगायथ'नोनो मोनाखै. दासो लागायगासिनो हाखु दाखु. गाहायाव खेबसे खबर लायैनि मा जाखो. नर्मालसो जावनो होबायना. नै नर्माला गेस जावना होबाय जोंनिया. जावग्राया बोरैनो अन्थाइ गैया. नर्माला गायबाय मालाय बरियासो. बिथिंबो फांनै, जोंहा फांसे मालायनि. नैला आंनिया कालार गोजा आखाया. मायाबा आखाया लगायनो. औवाबो थसेबो दाननो हायासै खोमा माथो. दानदों मोनसे दानदों. आइया दानगासिनो थालिर बिफाङा नै लामा फाहामगासिनो जोंनिया. नै दासो बेसेबांबा बोसोरसे जाबायमोन खोमा जावना दोन्दोंमोन, ओमफ्राय दासो दांदो. माखासे दानगौना. गोबां लेट जाबाय, जों दासिमबो लाइटखौ लगायजोबनो हायाखै. दासो मावगासिनो. ससेल'सो जाबाय, ससे दंबावो. ओमफ्राय खोमसिलाय लांसै. बाबाया माने जोंहानिया एसे बेमारनि थाखाय माने खामानिफोरखौ मावनो हायाखै. बेनिखायनो न'नि हिन्जावफोरानो मावनांगौ जादों.
गाहायनिफ्राय नायसै नै लगायजोबनो हाला दिनै दंफांआ बुद्रुलांबायसो माबा गोजौआव थांलाय गाहायाव थांलाय खालामनानै मेंग्लिजोब्बाय आरो आङो मानसियाबो एसे मटि जाबाय नालाय देलायखांबाय एसे दा लाइटफोरखौ लगायनोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै आं फारबो थांगोन ना थाङा देलायगनो हाला सासेया ओमफ्राय लाइटखौ नै इखो रंगलिनि लाइटखौ लगायग्रोनि दिया जलायग्रोनोसै गाइसमोन जोङो दायो फट' दिखांगासिनो आरोना जोंहानि डेक'रेसन बाहेरनिफ्राय दिन्थिहैनि माबार नोंथांमोननो गाहायनिफ्राय एसे डेक'रेसनखौ फुलजारियालाय फुलजारिखौ मा दोनदो लाना फैफा ओइ जानाय थावबो लाबोनो होदोंमोन आइया बावगारबाय आं खैना गोदान जाजोब्बाय खैना गोदान बायदि साजाजोब्बाय आरोना न'खौ ओमफ्राय मबाइलाव बारा बोरैबा सिनसो नुद्रायबाय माथो अरिजिनेलाव मोजांसिन नुदों गोमोरजोब्बाय लगायना फै गैला दे इनो माबा लगायजागोन दे दानो बे मोननैसो गोमोरबाय फिदिं मोनसेखौ फिदिंग्राया मायो आं फट' दिखांनो नागिरबाय मोनसे जोंलानो नै गैला नै गोमोनसेखौनो गैला जोंबालाय मोनसे जोंबा मोनसे जोंहायनो गैलानो आं दानि जानाय बायदि जाबाय र' न'थिंबो लानि ओरै न'खौ नुहुराखै ओइथिं थां नैथि फुदलादला नुजोब्बाय बमायाबो नै गोरलैलै नै बमायानो जनासो फैबाय एथम नामा गावनांगौ आं देन्जारसो बमा गावनायाव दान्दा गोलाव लानानै गावगोन दा खाबोबायसो बिदि बख'आ खोमालै इखो माने बख'योबा गोमोरहांबायानो मोननैसोनि आइया लगायफिनबाय एसे बुख्राख्रा जाखो केमेरायानो हराव मोजां जायालै गावगासिनो नै आंनावबो गावनायदो दा माथो गोमोरगोननो फिसा गोजानाव गारहर दे ओइ गोजानाव गारहर प्रेक्टिस खाथियाव गारनाङानो
पेकेटसो गारलै आं पेकेटजों गारालै माबादो बैफोरखौ लगायग्रो माबा माबिखौ लगायग्रो गासिमोन आं दा एटम बमा गावनो एटम नामा एटम नासिबो मासो गैला गासिमोन आं दासो गिगाबाय दहाय गनजों खेथ्रा गावा गनजों गन नांलाय आंनो आखाइजों हायो ओइ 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 दहाय ओइनानि बेरनायदो दैसु गैला गासिमोन दैसुन जाबाय अमा गावनायनि दैसु अमा गावनाय एसे खोमसियै लाइटखौ लगायना होबालाय गैला नै गोसोम फुट आयौ मासे खोमसि आयौ लायनायनि माबायाव नुदो केमेरायाव मानोबा एसेबां खोमसि नुदो आसलथ' स्रां स्रां नोंहा दाबो गावनो जायाखै ओइ आं गावालै बुरगा बेदर जागोन बेदर जानो बमा बायनायखौ ना मोजां बारियाव बेयावनो फैसा गारगोनलां दखान होनाय खौ जादों दानजागोन दे बोरला कारेन्ट siang wow pere nih wah asik benerku cheers Ini kerjanya halas ini. Gimana kerjanya gila sebaca? Aneh masa guysnya. Masih kumsi. Tingkli. Ayalap naden demennya teh belum nunane. Karena ini zatar yang baru. Biar getau. कलेजाव सानफ्रोमबो नुबाय थायो नाथाय मोना सहरा अन्थाइबो खुबिबाबो गाहायाव गोथौसो गोलैयो मोनजाया दिनै मोनजाथारबाय फाइनालि बिदिबा गाइस थैंक यू सो माच दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नोसै नोंथांमोनखौ लोगो मोनलायगोन जोंनि नेक्स्ट भिडिअआव बाय बाय हो गाइस बाय बाय